Kai pemblai hostel lo kisisa student dongno yak bai ini hajar mani mari yak harinya bon kore jeng koi ne gaje ya kutu president sir ne white president sir ne nawo thambe isi sa samung di babrak tongwe orang bisa kalai ben ke koi ne dan jata ko pula je asal ne hamba Islam Saddam ke hadis ini white song sama misal ini baiknya paham betul aja kan sesuai dia ini jadi tak lebih jumpa lagi lebih sedang teknis lagi banyak akhirnya itu saya kok jumpa lagi jadi Kubagra long live, long live, long live. Kubagra long live, long live, long live. Ibramatha long live, long live, long live. Ibramatha long live, long live, long live. YTF long live, long live, long live. YTF long live, long live, long live. DWF long live. Lại vô. YTF thông sama salo sừng khắp bay khu bay ba lại vô. Ba lại vô, ba lại vô. YTF long live, long live, long live. Jadi saya hambai, ini sini Ibramatha ni sini YTF ni as foundation de bisiki piba ni thangka kono sungtini o sini kila party office ho kaisa sini flag hosting khaijaka sini flag hosting khaijamanya isisa ko masana जों जे फाफ्रोनो बसरबो नों हमदा दम खाइ पाललाय तमनि जों सिनि अर सिनि YTF नि मेम्बारनि सिनि किरान जमातिया ब इससा माने बेलाखे बनि कतत केस खाइजागुइ जों दन बाय बिजिं लाइखा पाइलायलायलि आंलाय माने बिसिंति जों नोंसा आसु कतत खाइबि ताकलाय डिसिसन माने प्रग्राम कतत खाइलाय मानिया तो फानो तिनि जत अर YTF जत खानसा खाइबि तंमा बाय जत जों मिलिलाय दिनि हाय YTF नि फाउन्डेसन अर पार्टी अफिस बुसगाव फानो जों खाइजागलायखा इदा अ जागोन सिनि YTF रक आसुखे 2021 नि सिमि कराखे फाइमिनि ताबो कराकनो बेखौ 2021 सिमि जे तां फाइखौ जों YTF नि लगे सिनि बुरै बिमा बदलावबो जे बाथ्रानो तांवै आबनि बागै जों दिनि हाय जों नायथ' फाइ जों फ्लेग हस्टिं खालामनाय जाखा जपन बाय जों दिनि YTF नि फिफ्थ फाउन्डेसन दे पालायलायनो थांबाय थांबो जों प्रेक्टिस लायखा जोंनि बागमा ब्लक कमिटि YTF ni ungui जों दिनि फ्लेग हस्टिं खालामनाय जोंनि Ibramatha party office di lawo समाहायनो जों लाइक थांनाय 21 नि सिनि इंट्रडक्शन जरा 26 जों 5 बोसोर Ibramatha नि उइं जोंयै गोबां मा जरावो गोबां मा सामो समाजनि गोबां मा सामो लांजानाय रगो दांलायखा समाहाय खैबि जों 5 बोसोर कालायखाय हाय खैबि जों सारा त्रिपुरा उंगै Sini kila ni ngui sini YTF ni ngui sing kabang ma samang batang kalle ka kabang ma jora khayo bu sing luporo me thani wa sini YTF thamai basai kha ganaro basai kha samang khai kha haikebi sing jora kabang ma rongui ne sini jonogon rok no sini tiprasa rok no soseton khai thani wa sini dofa jati hamkhrai जों थानसा के सामतांनानि बवाग्रानि जे थानसा नि खरांनो बाहायखेबो तेबो बुसखांव आगतनांनानि न गोबां मजरावनो अक्लान परिश्रम खायबिनो सिनि YTF रक सामतांमनि बाविनो तिनि जरा बाहायनो जों थानसा खायबि जों तिनि खाथां खाजानो बिसिंति पालायलायमा खायसे जत साइमानो जों थांनाय सालनि सिगांव सिनि किलाव गोसां खे इलेक्शन पाइपेमिनि यागलो बाहायनो सिनि YTF न बेलायखे माने माजरा साया तै खायबै सिनि ताखु सिनि वारियर्स YTF नि वारियर्स सिरन न आलंग सखायसे आमनो सिनि YTF TWF तै जत पार्टीनि समर्थक रक आसुखे थानानो बहायनो पुलिस प्रशासन न प्रेसार रमानि बांवै दिनै 2 दिन यागलो मरक निजेसनो कटाल खे हाना सिडि रिपोर्ट दक चार्जशीट दक सनावै फियरनायनि बाद मांखा अम एकमात्र नु कारण जों थानसा सिनि YTF नि फानबायनो जों दिनै सिनि ताखुनो हानाहाय बेल तै फेमा खायसे फियाबा जों तावफोरनो बनि केसनो
paisok maya ko belto boka जों बुसखांगो बनि केसनो बाके उइड्रल खायरवानि जों आबाबो जों साकथानाय जों सुदु वाइटिए बिया पार्टी निंगुइ जों सिनि गोबांमो सिनि आदं रंनाय बिसिंदिनो सालायवि खालायनाय हायखेवि जों बुसखांगो वाइटेमनि फानबायनो सिनि एलाकाओ सारा त्रिपुरा निंगुइ जों सिनि किला एलाकाओ बाहायनो जों सिनि वाइटिएफ सिनि सराय रकनो जों सुस्थ खेति सानानि जों सागनो हामजाक दुइ बिनो हामजाकनानि जाति हामजाकनानि जों हामख्रायबो तंनानि हायासाया काटेवि जों बुसखांगो सिनि डेभेलपमेन्ट सामंबो तांगो तयफैनायनि सिनि वाइटेमनि बिसिंति जों फोरोंनाय हायखेवि सिनि समाज दै दफा जाति देशनो जों गाहाम खोथानांनायनिबो सहयोगि खायनायसै आसोनो दिनैनि सिनि वाइटिएफ फाउन्डेसन देबो आंनि मेसेज जतनो हामबाय।